हेल' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै आं बर' गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों नोजोर दा नांथों। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों सुलेन ब्रह्म, सिकाम्बानि दैमारि। बे भिडिअनि स्ट'रि कनसेप्टआनो जादों कामराज ब्रह्म। बिथांमोना बे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामखाबाय। बेयाव मेथाइखौ रोजाबदों कामराज ब्रह्म एन्ड सिमां काछारि। लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों पिके एन्टारटेन। नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नायनानै लाहैदो। नेक्स्ट गोदान भिडिअनि मिउजिकनि टाइटेलानो जादों जेब्ला नोंनि सिंगेल थानायनि। लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायाखै अब्ला नायनो हागोन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मुकेश मुसाहारि। बे भिडिअआव फाव खालामदों बारलां एन्ड समायना। लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेल अखा हादै प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो लोगोफोर आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। फैदो बिदिब्ला दिनैनि बे नेक्स्ट गोदान भिडिअनि आपडेटआव। दिनैनि बे आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों आंनो नांगौ। नोंथांमोना नैबे आंनो नांगौ मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बे भिडिअआव फाव खालामनायखौ नुनो मोनगोन अलंबार एन्ड रिंकी। बेवहाय मेथाइखौ रोजाबदों लैथोमा एन्ड मासुमि। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। बे भिडिअनि डिरेक्सनानो जादों गणेश बर'। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हैदो लोगोफोर। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों अलंबार गयारी अफिसियेल। नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायाखै अब्ला नायहैदो लोगोफोर। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामखाबाय लोगोफोर। सोर फिल्म प्रडाक्शनाव मोनसे गोदान मिउजिक जिरि बड' मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ। बिथांमोना बे गोदान मिउजिक भिडिअखौ जेब्ला आपल'ड खालामगोन अब्ला आं नोंथांमोननि गेजेराव बे आंनि भिडिअ आपडेट खालामनानै होगोन लोगोफोर। नोंथांमोना बिथांमोननि नैबे गुसुं ट्रेलारखौ नायनानै लाबाय। लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअफोरखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअफोरनि गुसुं आपडेटआ